Terserang. Anh nhập video game đâu ạ? Mình thả mà mới ra nọ nào mà. Mình thả mới ra nè. Ở đây. Máy được. Ở đây được. Anh video đây đấy. Đây thật. Đây thật đây à. Máyอยู่đây lên phơn. Kali poslada oma video deh. Goरलैनि फिथा सौराय जोंहा आइयालाय थिनानै दोनखाबाय दांदुली हुदुदुली नों मानो एसेबांहाय नारी नों मानो एसेबांहाय नारी मागो दमासि बायनानै होगोन नामा नों गोसो गोरबो जागोन नामा नों आंजों जुलि जागोन नामा नों आंजों जुलि लोगोफोर आङो जिखिनि माने भिडिअसफोर होदोंना बेफोर भिडिअसफोरा सिगां सिख्लानिनोमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आं ओरैबायदि गोसोखांनानै ओमफ्राय होफिननाय जाबाय आरोना जिहेतु आंनिया इउटुब चेनेल गैयामोन सिगां लोगोफोर ओमफ्राय फेसबुकफोरावहा बिदिनो जानला मोनला आपल'ड होनाय दङमोन आरो वाट्सएपफोरावहा माने स्टेटास होयोमोन आरोना ओमफ्राय दायो आङो वाट्सएपआवहा आङो आंनि बोरायनो माने वाट्सएपआवहा सिगां सिख्लायाव हरदोंमोन आरोना बेफोर भिडिअसफोरखौ ओमफ्राय आं दायो वाट्सएपनिफ्रायनो आङो डाउनलड खालामनानै लाफिननाय जादों आरोना ओमफ्राय आं दायो इउटुब चेनेल थानाय हिसाबै माने इउटुब चेनेलाव होसिगोन आरोना आं लोगोफोर ओमफ्राय ओरैबायदि माने सम सम माखौबा माने मबाइलावहा नायोब्ला गोसोखाङो आरोना लोगोफोर सिख्ला समनिखौ बोरै जानानै थांखो बोरै होननानै लोगोफोर ओमफ्राय बेनि थाखायनो दायो इउटुब चेनेल थानाय हिसाबै आं इउटुबावनो आपल'ड खालामनानै दोननोसै जाहाथे देनांहा उनावहाय नायफिननो हायो बेनि थाखायनो आङो होनाय जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं माने भइस अभार होनायनि कारनानो जाहैबाय माने जेथिया आं बे भिडिअखौ बानायदोंमोन ना लोगोफोर बिदिनो ओरैबायदि जुब अखामोनहाय लोगोफोर ओमफ्राय नै फिसायाबो आंहा उन्दुना दङमोन ओरैबायदि जुब अखामोन लोगोफोर बिनि थाखायनो माने आंनि माने भइसखौ बारा खोनाफैयाखै जाहैदों आरोना अखानि सोदोबजों बिनि थाखायनो आङो भइस अभार होनाय जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं सिख्लानि भिडिअखौ होनाय जाफिनबाय लोगोफोर नोंथांमोना गाज्रि मोनो नाङा जोबजासिम nunga Jabai đừng lấy dia Jabai dia đừng lấy ai mama mini deh đừng lấy nhá đừng lấy
Oh, itu nak. Dek. Cepat sampai dek. Dek. Undur dek. Undur dek mah dek. Ini. Ini sagon mah. Hah? Ini sagon mah. Ini sagon. Dinglet juga. Dinglet juga. Dek. Arde. Dinglet juga. Sampai. Dia uti dek. Tidak mama. Ayo. Mama. Ayo. Dinglet juga.